दिनैनि बे मोनाबिलि समाव welcome सारभिसावहाय नोंथांमोन साफ्रोमबो मिडियाफ्रा फैनानै जोंनि जे नंगौ लामाखौ बासिनानै लानायाव दिनै welcome ceremony जादों। अलरेडि जों मैया मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारजों जोङो मैया थांनानै सारेन्डार जाहैखाबाय आरो दिनै जोङो बेवहाय इउपिपिएलनि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो ब्लक कमिटि जोंखौहाय welcome service खालामदों आरो बे welcome सारभिसाव नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो मिडियानि नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होनो आरो बेजों लोगोसे बे मिडियायावहाय साफ्रोमबो रायजो राजा नायगिरिफोरनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ बे बेलासि समाव जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि बुंनांगौआ बेनो, जोङो बे समावहाय दिनै जे दोलोआव दंमोन बिपिएफ पार्टियाव, बे बिपिएफ पार्टिनिफ्राय जोङो दिनै इउपिपिएल पार्टियावहाय जों जगदान जाबाय। मानो होनोब्ला इउपिपिएल पार्टिनि आदर्श निति आरो बिथांमोननि साननाय हनाय आरो बिथांमोननि रायज्लायनाय जोबोद समायना आरो मेहेर गोनां, बेखौ जों मोजां मोनदों आरो मावनाय गासैबो नितिफ्रा मोजां, बेखौ जों मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआवहाय जगदान जाबाय। आरो बे जगदाना बेनो, बिथांमोनखौ जोङो मावनो थाखाय सापर्ट होनो थाखाय फैबाय आरो बिथांमोननि जेसेबांनाखि निति आदर्श जोंनि सायाव जे जोंखौ बरायनाय, जोंजों रायज्लायनाय आरो मानगोनां प्रमद बर' सारा जोंजों थांनाय फार्स्ट रायज्लायनायावहाय आधा घन्टानिबो बारा रायज्लायदों। जोङो दिनैसिमावहाय बिपिएफ दोलोआव गोबांथार 15-16 बोसोर थाब्लाबो जोङो हाग्रामा सारजों रायज्लायनो मोनाखैमोन, नाथाय दिनै बेबादि सम होनानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जोंजों रायज्लायदों आरो सिंनि गासै दुख सुख बाथ्राफोरखौ जोंजों सावरायलायदों। बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों। इउपिपिएलनि निति आदर्शफ्रा गासैबो समायना आरो मेहेरगोनां, बेनि थाखायनो बे दोलोखौ मोजां मोननानै जोङो दिनै बिपिएफ हान्जाखौ नागारबाय आरो इउपिपिएलखौ जोङो सापर्ट खालामबाय आरो जोङो जोबनायसिम जोङो सापर्ट होगोन आरो बिथांमोनखौनो सरखार दानायाव जोङो मदद खालामनो थाखाय जोङो फैनाय जाबाय। आरो बिसेस करि जों फैदों साफ्रोमबो जेसेबांनाखि जों फैदों सराइबेल समस्थिनि, बे बाराव सराइबेल समस्थिया जिर'सै बिपिएफ पार्टिनि थाखाय। जेसेबांनाखि जोंनि कर्मकर्ताफ्रा जोंजों फैफानो थाखाय आखांखा जादोंमोन, आखा जादोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो खबर होस्लाबनो मोनाखिसै। एमारजेन्सियाव जोङो लाग्रोनाय जाबाय। गाव आगानसे लोरियाब्ला गुबुनखौबो आखाइ हमनानै बोलांनो हाया बायदि जोङो दिनै जोङो फैग्रोनाय जाबाय। आरो जेसेबांनाखि जोंजों लोगोसे मावग्रा कर्मकर्ताफोर दङ, आं बिथांमोनखौबो खावलायबाय मिडियानि जुगिदि, बिथांमोनहाबो जों जेरै गोसो सोलायनानै फैदों परिबर्तन खालामनो थाखाय, बे परिबर्तन खामानिखौ मावनो थाखाय सापर्ट खालामनो थाखाय बिथांमोनखौबो आं खावलायबाय, जाहाथे जोंजों गासैबो सराइबेल समस्थिनि बिपिएफनि जेसेबांनाखि कर्मकर्ताफोर दङ, जाहाथे लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामो। आं बेखौहाय खावलायहरनाय जाबाय नोंथांमोननि मिडियानि जुगिदि। जों दा बर्थमान 9 जन दङ आरो 9 जनबो सराइबेल समस्थिनि गोजा।